हाय लोगोफोर खुलुमहालाबा आंनि मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायना मोजां मोनोबा अनना नायलांबाय थादोलाय। आङो दिनैनि ब्लग लाबोनाया जाहैबाय लोगोफोर आङो थास' खानो फैदों दै लोगोफोर नाफामजों जानो थास' खानो फैदों। ओरैजाय सासेबो फैबावदों आरोना माबा लानोनो नै मालाय इन्स्टाग्रामाव मालाय मोसानाय हगारो आरोना ओंखायनो मोसानो फैदों इयो। ओमफ्राय आंहाबो लोगोसे ब्लग खालामनोसै होननानै खालामबाय। नोंसोरनोबो एसे शेयार खालामनोसै लोगोफोर नायलांबाय थादो। जाय जाय गोजानै नुसनदों बे अननानै सापर्ट खालामना होदो लोगोफोर। थाबैनो लोगो जादो आंखौ सापर्ट खालामदो। आयौ गिलु बालु माथो बुरिरिसो नों। फिसाजोआबो नै जोंहाना फैफादों थास' खानो। हाय बोलो हाय लोगोफोर नैबे दैया ओरैजाय ना गुरबा बिराद मोनो आरोना ना गुरनो मोजांथार जायगाया। ओमफ्राय जोङो एसे रिल्स बानायनोसै दसे रिल्स बानायनो फैनायावनो एसे नोंसोरनोबो देखायनोसै होननानै आङो लाबोबाय आरोना लोगोफोर नायलांबाय थादो देखायलांबाय थानोसै आङो। नै लोगोफोर थास' खानो फैदोंमोन दै ओमफ्राय नै थास' दंफाङानो गैला आरोना बारा नै थास' खानो फैदोंमोन नै थास'आनो गैला। ओमफ्राय इयाव बिराद ना मोनो लोगोफोर। आङो मोनसे ब्लगाव मानामुनि खानाय देखायदोंमोन ना ओमफ्राय नोंथांमोना नायाखैबा नायहैबानो जाबाय आरोना। ओमफ्राय नै आं इयावनो ना गुरो आरोना ओरै गुरो। थास' नाफामजों जानो खादों लोगोफोर नै नाफामजों जानोसै गोथावनो। ओरैजाय सासेबो दं लोगोआ नै रिल्स बानायदों देखायहरलाय। थास'खौ खाबाय थानोसै फिसाजो सासे आराम लाबोलायनानै दोनदों आरोना मना होलायनानै दोनदों नै गथ'नो। आरिफे नोंखौ आमाया अहा दोनखो फज'नानै बिमाया रिल्स बानायदों ओमफ्राय ओरैजाय फिसाजोआ थाया। दे बानायदो दे मा बानायोमोन बार। रिल्स बानायनायाव ब्लग खालामनायाव फिसा फिसौखौ दसे जालदाब दोननांगौ आरोना लोगोफोर। गथ'फोराबो मालाय देनां बानायबाय थाथोंसै जोङो बानायबाय थाथारनांगौ। हा र टकटा बाटाम टकटा बाटाम टकटा बाटाम टकटा बाटाम। आं ओरैजाय नोंसोरनो एसे जायगा देखायनि नै लोगोफोर देन्जार मोजां भिउआ नै नायनानै ला। बिराद गथ' गाबलायलायनाय खालामबाय आरोना लोगोफोर जोङो। थास'खौबो एसेल'सो मोनबाय ओइथिंजाय मोनगोन ना मोनाथाय थांनि र'। नै लोगोफोर दैया बिराद बालाबाथिया मोनो इयाव। जानो गोथाव नागिरनो खस्थ' लोगोफोर। फै आंजोंनो लोगोसे फैफाबाय था लोगोफोर थास' खानोबा नोंसोरबो सोर थास'जों नाफामजों जानो गोथाव मोनो लोगोफोर कमेन्ट खालामलाय आंनो। सोर जानो मोजां मोनो आंथ' बिराद गोथाव मोनो। आलु दरसे होफादो ओमफ्रायो दाथ' थाइगिरनि दिन नालाय लोगोफोर थाइगिर होफादो आरोना। थाइगिर गैयाबा बेलाहि होफादो। बेलाहि होआबा माबा होफादो मा होनो मैथा फिथाइ। हाजोआव मोदाय मोसायो हायेनाव दावराया मोसायो। फैदाय माबा हाजोआव मोदाय मोसायो हायेनाव दावराया मोसायो। नै लोगोफोर जा मोजां मोसानो याव बरिया। थास'आ खाखांबाय बा बेसे बुरजा मोनखो थास'खौ खोन्थालाय। हा इना मनासे नोंना मनासे ना मनासे ना ओमफ्राय नै मनाया इना जारलासोहाय थास' खानो फैनाया जोंना। लोगोफोर आङो जोबोद रिल्स बानायबाय आरोना ओमफ्राय इनि माबायाव आरोना इन्स्टाग्रामाव। ओमफ्रायो आङो नोंसोरनोबो एसे शेयार खालामनोसै होननानै ब्लग लादोंमोन आरोना।
आंनि ब्लगा बेखिनियानोमोन लोगोफोर ओरैनो एसे मेमरि थालांथोंसै होननानै लाबाय आरोना आंनि ब्लगावबो नोंसोरनो खोन्थाबाय आरोना आङो लोगोफोर माबोरै मोनखो नोंथांमोना आंनि ब्लगखौ सासे लोगोआ आंखौ नेनो हायैनि थांग्रोबाय आरोना नै फिसाजाल'सै ओमफ्राय इयो थांग्रोबाय ओइथिं थांबाय जोङो ओरैजाय दंहैयोमोन आरोना ओइथिं गोजौआव दंहैयोमोन ओमफ्राय दोनथ'नोसै लोगोफोर आङो ब्लगखौ बेखिनियावनो नोंथांमोना नायनो मोजां मोनदोंबा थाबैनो फैफिनबावगोन आं लोगोफोर नोंथांमोनजोंनो रायलायनो बा नोंथांमोनजोंनो देखायनो शेयार खालामनो मोजां मोनो नालाय ओमफ्रायनो आङो एसे ब्लग लाना फैदों आरोना लोगोफोर आंनि ब्लगा बेखिनियानोमोन बाय बाय लोगोफोर दोननोसै।